बयबो आंनो मोनसे भिडिअनि लिंक हरदों मैयानिफ्रायनो दिनै आं बेखौ जेब्ला खेवनानै नायदों अब्लाना आं नुदों जे पक्सो रेप बेबायदि मोनसे टाइटलनि भिडिअ ओंखारदों फार्स्ट अफ अल थ' पक्सोआ माबे बिनि सायाव जोंहा मिथिनांगौ गोबां दङ जों जेब्ला भिडिअ बानायो बे भिडिअखौ जोङो बयबो नेनानै थायो भिडिअनि थाखाय नाथाय बे भिडिअआ एसे इनफर्मेटिभ जायोबा जोङो बयबो मोजां मोनो मैया आं जेब्ला बेखौ मोजाङै नायदों आं दिनै फुङावबो नायदों The Protection of Children from Sexual Offences Pocso Act 2012 बे मोनसे एक्ट आइन It's a comprehensive Indian law aimed at protecting children under 18 from sexual assault, harassment and pornography. The big Pocso rape je video banaydों जों actually मिन्थिनांगोन जे मानि थाखाय मा इनफरमेशन होनो थाखाय बे भिडिअखौ बानायदों आं गोबाव समनिफ्रायनो गथ'सानि रैखाथिनि थाखाय आं खामानि मावबोनो मोननाय मानसि गुबुन गुबुन NGOs जों आङो जड़ित जानानै आङो गथ'फोरनि थाखाय मावबोनो मोनदों दिनै आं जेब्ला बे भिडिअखौ नुदों आं एसे दुखु मोनदों जे जोंहा जाय बिथांमोना बे भिडिअखौ बानायदों बे भिडिअनि बानायनायनि जाहोना मा इनफरमेशन होनो नागिरदों आं जेब्ला नुदों भिडिअखौ आं जेब्ला खोनासंदों बाव आं नुदों जे हिनजावसाफोरजों बेरायनाङा पक्सो एक्ट होजागोनबो माने एसे बेसलेस एसे माने बहुत बेसलेस आरो बेखौ जाय बिथांमोना बानायदों आङो बिथांमोनखौ खावलायो बेखौ एकदम बन्द खालामनांगौ आरो एसे मोजां इनफरमेटिभ भिडिअ बानायथों जों बाखनायो बयबो भिडिअ बानायो बयबो कन्टेन्ट बानायो नाथाय बे कन्टेन्ट माखासेफ्रा एसे इनफरमेटिभ जायोबा जोङो बयबो मोजां मोनो ओंखायनो आङो खावलायो जाय बिथांमोना बेखौ बानायदों बिथांमोना जाहाथे बेखौ एसे बिजिरनानै होथों जे मा हिसाबै बे पक्सो रेप भिडिअखौ बानायदों आरो एसे बुंथिना होथों जों रायजो राजा बिथांमोनखौ बुजायना होथों जे मानि थाखाय बे भिडिअखौ बानायदों होननानै गोजोन्थों आच्छा रायजोफोर आं मोनसे खोथा फोरमायहरनो सानदों पद्मानि ब्रह्म सिस्टार बे भिडिअआ नोंथांनि थाखाय स्पेशली नोङो आंखौहाय ओरैबायदि बुंदों पक्सो रेप जे गान भिडिअ आंनि प्रेक्टिकल बसुमतारी इउट्यूब चेनेलाव आपलोड खालामनाय जादोंमोन बेनि बिसय नोङो आंखौहाय ससियेल मिडियायाव फैनानै नोंनि फेसबुकनि दारै नोङो बुंदों आरोखि आङो बे मेथाइयाव मा ओंथि गैयै बेसलेस खोथा बाहायखो नों बेखौ सान बे मेथाइयाव जा बाथ्राफोर होननाय जादों गासिबो रियेल इन्सिडेन्ट समाजाव जाफ्लेबाय थानाय घटना This is a awareness song okay mind it I know very well about you ins and out you are UPPL supporter worker cast partner of Raju Kumar Nazari I know that very well okay गिबियावनो नों सान नोङो नोंनि पार्सोनेल फेमिलिनिफ्राय नोंनिफ्राय बुंदों ना UPPL नि जानानै बाथ्राखौ बुंदों गिबियावनो नोङो बेखौ क्लेरिफाइ खालाम okay first of all you have to clarify this one Padmani Brahmo sister why you are saying only Pocso rape मानो पक्सो रेपल' बाथ्राखौ बुंबाय थादों बिनि गाहायाव मा बाथ्राफोर दं बेखौ मानो बुङाखै